थाबाय थाबाय मा जाबावनांगौ जाखो बोसोर गोदानावनो मा थाजा थाजा खबर बेलाय नोंहालाय मा जाफैलायखो थाजा थाजा ना गरम गरम बुजिया सोमजिया मा वार्डनिफ्राय फैनाय बेलाय देलाय बबे लेंगुवेजजों बुङामोन बुंफिननाय नोंनोलाय मानोब्रा खोनाबानो गरम जालाबायग्रा मानसिफोरनोलाय खिथाया मानो मानोथो नांगौ नोंलाय मानि सावथालफोर बादि फंफा फंफा लाखुमानाय बुंग्रा बेलाय पार्टनारा बिदि जायो माबायदि सिक्रेट खोथाखौनो खिथालायनो हायै रायलायनो हायै बिदि जायो लोगोआ ओइ थेबगां पकेटाव गैयाबाल' नों आंजों लोगो जायोना ग्रब ग्रब साइस गैया बाइस गैया नालाय आं दानो हिनजाव जामोनथाय हासुनो ओंखारनाय खिनो ओंखारनाय लाथाबनानै थालायलायगौमोन बियो नों बादिया नों हिनजावल' बि माथो रोनावलाबाय थाखोब्रा गोदाव सोरावलाय नै नों खोनासंनो लुबैथारदोंबा खोनासंबानो जाबाय मिथिबाय रैमालिजों जालाख'जों दोनखारलांबायनो बोरमा जाम्बा नोंहासो मेजेमजों गोसथो जायाखै दा मा आरिलायबाय माला आरिलायलांखो मैया राथि दोनखारलांदोंलै मोनथिनानै होसोलांदोंमोन लोगोखौनो मोनहैयाखै मा होद बिदिब्लालाय आंहाबो अमा मेजेमजों शुटिं खालामनोसैलै नोंसोरल' लाइट हमनोथ' होद जों मा लाइट हमनांगौ बेखौ मिथिफेराखैलै जों शुटिं खालायफेराखै ओरैनोबा बयबो आंखौ लाजानो लुबैखायो हायलुराबो गावखौनो लानो थिननानै आंखौ सानफ्रामबो बुंबाय थाखायो होदो दे जागोन आबौ मा जाखादोंलै नोंजों मा जाखादों बे फिखुंखौ